खुलुमबाय स्टुडिय'आव आं किरिकां ब्रह्म बे समाव रायजोनि गिबि मन्थ्रिया गोबां फोसावथाय फोसावनायखौ नुनो मोनदों। रेशन कार्ड गैयै लाख लाख सुबुंफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। गंसेबो गोरिब नखरा रेशन कार्ड गैयालासे थानाय नंला। 20 लाख गोदान नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन आरो बे गोदान रेशन कार्डनि थाखाय आर'जलाइ बिखान्थिया फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागोन। रेशन कार्ड एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि आधार कार्डनि गोनांथि जागोन आरो फर्माव आबुं खालामनाय समाव आधार कार्ड आरो भटार कार्ड बायदिफोरखौ जमा खालामनो नांगोन। रेशन कार्ड गैयै सुबुंफोरनो रेशन कार्ड होनो थाखाय गिदिर थिरांथा लादों गिबि मन्थ्रिया। बेजों लोगोसे साहा बागाननि मावदांसाफोरनि थाखायबो मोनसे मोजां खौरां। आसाम सरकारनि सिङाव साहा मावदांसाफ्रा फुजानि ब'नास मोनगोन आरो बे फुजा ब'नासखौ नोंथाङा मोनसे किस्तियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो साख्रि आवलाफोरनि थाखायबो मोनसे गिदिर खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया। साख्रि आवलाफ्रा सिबिथायनि समाव जाब्रबथायाव थैयोबा 1 कौटि रां मोनगोन। बे रांखौ इन्सुरेन्स प्रिमियाम महरै होनाय जागोन आरो जाब्रबथायाव गोग्लैनानै नोंथाङा जुनियायै लोरबां जायोब्ला 80 लाख रां मोनगोन आरो बेरामजों थैयोब्ला नखरा गासैबो सरकारि सुबिदाफोरखौ मोननो हागोन। बेजों लोगोसे नखरा 10 लाख रांबो मोननो हागोन। बे समाव फिन फोरमायबावोदि रेशन कार्ड गैयै लाख लाख सुबुंफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। गंसेबो गोरिब नखरा रेशन कार्ड गैयालासे थानाय नंला। 20 लाख गोदान नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन आरो बे गोदान रेशन कार्डनि थाखाय आर'जलाइ बिखान्थिया फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागोन। रेशन कार्ड एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि आधार कार्डनि गोनांथि जागोन आरो फर्म आबुं खालामनाय समाव आधार कार्ड आरो भटार कार्ड बायदिफोरखौ जमा खालामनो नांगोन। रेशन कार्ड गैयै सुबुंफोरनो रेशन कार्ड होनो थाखाय गिदिर थिरांथा लादों गिबि मन्थ्रिया। बेजों लोगोसे साहा बागाननि मावदांसाफोरनि थाखायबो मोनसे मोजां खौरां। आसाम सरकारनि सिङाव साहा मावदांसाफ्रा फुजानि ब'नास मोनगोन आरो बे फुजा ब'नासखौ नोंथाङा मोनसे किस्तियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो साख्रि आवलाफोरनि थाखायबो मोनसे गिदिर खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया। साख्रि आवलाफ्रा सिबिथायनि समाव जाब्रबथायाव थैयोब्ला 1 कौटि रां मोनगोन। बे रांखौ इन्सुरेन्स प्रिमियाम महरै होनाय जागोन आरो जाब्रबथायाव गोग्लैनानै नोंथाङा जुनियायै लोरबां जायोब्ला 80 लाख रां मोनगोन आरो बेरामजों थैयोब्ला नखरा गासैबो सरकारि सुबिदाफोरखौ मोननो हागोन। बेजों लोगोसे नखरा 10 लाख रांबो मोननो हागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे फोसावथायखौ फोसावदों। नोंथांमोननि गेजेराव बे खौरांखौ होबाय। गोजोन्थों।